बावदोंसोमोन आं दासो गोसोखांदों। न'आवलाय माथो जानो जेबोआनो गैया, दालिबो गैया आलुबो गैया। लाना थांनांगोन दखाननिफ्राय एसे। दा जोंहा दखानाव हाबलांनांगोन। मानोलै? जेबोआनो गैया, दा संना मा जाहैनो बावगारदोंसोमोन आं। आब' आं गोथाव गोथाव मेगिसो जागोन। दाख्लै बावै आबै लोंनाव जानाय बायदि मेगिसो जागोन आं, ओंखाम जाया। बेटा मेगि मोनजानानै दा गोथाव गोथाव जानानै मेगि जानो जादों? जागोन ना आब', दोननोल' जागोन दाउदैजों मेगि होनाय। दोननिफ्राय जाहाला। जागोन ना आब'? दे जागोन दे, नाथाय सानफ्रोमबो नङा दे बेफोरो, ओंखाम बायदि मोजां जाया बेफोरो। औ जाया, दोनैल' जागोन। फै, आंबो माबा ओंखामसो उखैसोबाय माबा गारि गाखोनाया। दिनै मेगिखौनो जाना थांसै सानैबो। ओंखामखौ थाब संगोन, ओमफ्राय 5थासोआव जानानै उन्दुना थासिगोन ने? मेंनाय मोनसोदों आं दिनै। आंबो मेंनाय मोनदों आब'। एथ' गोजान गारि गाखोनांगौ। गारि गाखोनो बासै आं। आंबो बासै गारि गाखोनो। दिनै मेगिखौनो जाना थानोसै सानैबो ने? दा ओंखाम सोंखाम संला मेंनाय मोनसिदों। औ ओंखाम सोंखाम जाला, मेगिखौनो जानो हासिगोन आब'। मा जाजोबखो बेफोरो? मा जाजोबखो बेफोरो? न'आ माबोरै खामलायजोबखो? माबोरै खामखो न'आ? न'आ माबोरै खामखो? जेबो गैला, खामजोब्बाय न'आ। मा जाजोबखो बेफोरो? मा जाजोबखो? माबोरै जानो मोननाय? आंनि न'आ माबोरै खामखो? राजा अख्राङाव थांखो नों फैदो, न'आ खामलायजोब्बाय। आं गारजाजोब्बाय जुमुनि न'आ। जुमुनि न'आ गारजाजोब्बाय। जेबो बुस्थुआनो गैला खोमा, खामलायजोब्बाय। माबोरै जानो मोननाय बेफोरो? आं हमस्लाबनोनो हायासै। माबोरै अरनांखो जोंफोरनि बे न'आव? मानो बेबायदि खालायखो? माबोरै बेबायदि जानानै थाखो? अबाव थागोन दा जोंफोरो? न'आ मा खामजोबखो? मिथिया राजा, माबोरै जाखो? न'आनो खामलायजोब्बाय जोंफोरनिया। अबाव थागोन जोंफोर राजा? माबोरै खामलायजोबखोथाय? माबोरै खामनाय न'आ? आंनि न'आ खामजोब्बाय। अबाव थाबावगोन ने? आंनि न'आ खामजोब्बाय। आंनि बिजाबफोरा खामजोब्बाय। आंनि बिजाबा खामजोब्बाय। खाबनाङा राजा, माबोरै जाखो दे बेबायदि? माबोरै खामनाय? आब', दा जोंफोर अबाव थागोन आब'? अखा हाबा अबाव थागोन आब'? न'आनो थिङानो गैला। बेराफोराबो खामजोब्बाय आब'। जों अबाव थागोन आब' दा? जों अबाव थागोन आब'? मा खालायनो हायाखै? आं हमनो हायाखै माबोरै बेफोर जानो मोनखो? माबायदि अरा नांनो मोनखो जोंफोरनि न'आव? आरो बे माबानि न'आव नाङाखैयानो, बे फाखा न'आवसो नांदों। गामिनि मानसिफोरा रावबो नुवासै नामा जोंफोरनि न'आव अर नांनायखौ? माबोरै बेबायदि अर नांजोबना थानो मोनखो? रावबो एसेबो गम मोनासै आरो? आब', बेबायदि अर नाङो नामा न'आव? माबोरै नांनाय आब' अरा? माबोरै नांनाय आब'? मा बुंनांगौ राजा? हमनोनो हायासै आङो। माबोरै जानो मोनखो बेफोरो? मानसि थाबाबो गुबुन बाथ्रामोन, जोंफोर गैयानो। आरो आङो अरबो लागायना गालाङाखै। सिङाव थांनायनि सिगांनो आङो अरदाबनि अरखौ खोमोरना थांग्रोदोंमोन। माबायदि अर नांनो मोनखो बेयाव?
दा जों अबाव थागोन दे आब' आब' आं गिसोबाय खियारा जायाखै नङा माबोरैबा जालांगौ बेफोरो दा गामिनि मानसिफोरा सोरबा मोनथिगोन नामा रावखौबो नुवाखैबो आं मोनथिनायावथ' आं जेखि बुजिदों न'आनो खामजोब्बाय दरजा लागायना होनाय बायदिसो मोनदों आं थांनायाव गोजौ दंथारो आं बेबायदि खालायखाथाराखैमोन आं अरफोरखौ खोमोना थांखायो अबावबा थांबोला बे फाखानाव माबायदि अर नांनांगौ हारसिं हारसिं सोरबा अरखौनो लागायना होदों खोमा जोंफोरखौ गैया होनना मोनथिनायखाय थारैनो अरा माबायदि नांमारनाय बेखौनो सानै सानै फाग्लि जासिगोन आं माबायदि नांमारनाय बे अरा दासो सफैनाय हाबिला सुखि आबै माबोरै जानाय सुखि बेफोरो नोंसोर माबा मोनथिदों नामा सुखि आबै नोंसोर माबा मोनथिदों नामा आंनि न'आ जोंफोरनि न'आ माबोरै खामनो मोननाय आबै माबोरै खामनाय सुखि माबा खोनादों नामा नोंसोरो जोंफोर बेयाव नुदों ना मा जाना थांगौ न'आ माबोरै खामलायजोबगौ बेलासेरा बायफ्लेजोब्बाय बेखौनोथ' जोंफोराबो मोनथियाखै हरावनो खामग्लिना थादों आबै जोंफोरबो उनावसो मोनथिदों हरसे न'आ खामदों रावबो मोनथिस्लाबासै हरावबो नांदों आरो सानाव फुङावसो सोरबा सोरबि नुनानै दै लुफैदों बेनिफ्रायसो एसे थानायाबो थाबाय न'आबो खामग्लिजोबबावगौमोन औ आबै फाखा न'खायसो आरो बेखिनियाबो थादों बे बेरानि न' जानायमोनबाथ' बेखिनिखौबो थाबावनाय नंलामोन एसेबां मोजां न' फाखानि न' लुना होदोंमोन दालाय बेबायदि न'खौलाय अबाव मोनफिननांगौ थानो थाखाय न'आनो गैया जाबाय जोंहा राजाखौ अननानै मालाय न'खौ लुनानै होदोंमोन आंनि थाखायसो बेफोर जाबाय खोमा आं फैनायखायसो बेफोर सुखि सुनि जाबाय खोमा आं फैयाबाबो जागौमोन आं जेराव थाङो बेबायदिनो जायो आंनि थाखायनो अन्थाव बादानो राजानि न'आ खामफ्लेजोब्बाय मा खालायनो आबै जानांगौआ बेबायदिनो जालाङो नोङो आलासि जानानै थांनायनि सिगां अरफोर जरायना गालांदोंमोन नामा न'आव जरायाखै आङो जेबो अर लागायाखै आं आरो अबावबा थांनो गोनांबा अरफोरखौ खोमाना थांखायो माबोरै नांखो अरफोराबा अरफोरखौबो खोमाना थांखादोंब्लालाय माबायदि थरा नांनो मोनखो बे एसेबां गिदिर फाखा न'आव बेखौनोथ' हमनो हायाखै आं सोरबा सिखावफोरासो अर लागायना गालांबाय नामा दा सिखावफोरालाय मानो अर लागायना गालांनो बे बिराज नोंसोर जेबो खबर मोनाखै नामा माबोरै अरा नांनाय गैया हाबिला जों जेबो मोनथिस्लाबनोनो मोनासै जोंफोरबोथ' हराव 12:00-1:00 उन्दुयो जेबोखौनो खोनानो मोनासै अर नांनायखौनो रावबो माबायदि नांनाय माबोरै जाखो जों हमस्लाबनोनो मोनासै मा सुरित खोथा आंनिबा सोरबासो खावदों खोमाहाय बे गोरिबनि न'खौलाय सोर सावबावनो दे सोर सुथुर थानायनि बे राजा हारसिं आरो बे हाबिला सोर सुथुर जानायनि बिसोरनि न'खौ सावनो बेबो मोनसे खोथा नोंनि बायदिब्ला बिराज मा जानो हागौ सोरबा सावदों नामा बेनोथ' जोंफोर सेंग्राफोरा रायज्लायदों र' मा जादों बियो माबोरै जानो हानाय जोंफोरनो बेबायदि न'खौ लुनानैबो होबाय आरोथ' जोंफोर मिथिनायाव नोंसोरलाय सोर सुथुर थानो नङा होमबा नोंबो दाखालिबावैसो फैदों आरो राजाया हारसिं आरो गुबुन फारसेथिं साननो थांब्ला जुदि सिखावा फैमारदोंमोन सिखावानो सावदों मोनसे खोथा बेनो जाबाय सिखावा मानो सावनो न'खौ बिसोरथ' सिखावसो खावनो फैयो जेनेबा नोंसोरखौ मोनथिया होननानै सोरबा जेन सिखाव खावनोबो फैबाय न'खौलाय मानो सावनो थांनो नांगौ बुस्थुखौ लानानै थांगौमोन बेनोथ' बिराज बेसे दुखु नांथाव नोंसोरबो न'खौ लुना होबाय आंबो फैबाय आं फैयाबा बेबायदि जानायानो नङामोन खोमा आरो सोरबा सिखावा फैदोंमोनब्लाबो न'खौ मानो सावना गालांगौ बिसोरो आरो जेबो गैया होननानै मिथिगौ जेबोआनो गैया माखौ खावनो फैनाय आंनि थाखायनो जाजोब्बाय खोमा आं फैयाबाबो जागौमोन खोमा आंनि थाखायनो बेफोर जाजोब्बाय बायदि मोनबाय आं दे नों मानोलाय बेबायदि सानदों गावखौनो होनबालाय माथो सुखि सोर मानो खावगौ होनबा खारग'आ जुदि एक्सिडेन्टलि जादों बेथ' गुबुन बाथ्रा आरो जुदि सोरबा सावनो होननानै नोंसिनि न'खौ सावदों खारग'खाया बिसोरो निखावरि गोरिब गुन्द्रानि न'खौ सावनानै सोर खारग'नो सानदों खारग'खाया हाबिला जोंफोर सेंग्राफोर दंना जोंफोर गामिनि कमिटि दङ जोंफोरो खारग'होआ बिखौ सोरबा जुदि सावदों बिखौ हमथारगोन जोंफोरो औ माबार थदन्थ लादो आबौ नोंसोरो सोरबा जुदि सावदोंबो बेखौ माबार हम नोंसोर आलासि जानो थांनायनि सिगां जेबो अरफोरथ' लागायना गालाखैमोन न'आव
बावगायाखै बिराज आं गोसोआवनो दंथारो आं थांनायनि सिगांनो आङो बनखौ ओरै बख'नानै सौखायाव दै लुनानै गालांखादोंमोन आं बेफोरबायदि गोरोन्थि माब्लाबाबो मावखाया आं अरफोरखौ खोमोरनानै जोंखालांखायो अबावबा थांब्लाबो होनबा खोथाया गुबुनथिंसो पइन्ट खालायबाय नोंबो जुदि थांनायनि सिगां अरखौ खोमोरना गालांखादोंमोन दै लुखादोंमोन बेबायदि जायगायावथ' आरो अर नांफिननाङालै रावबो मानसि गैयैयाव होनबा बे एक्सिडेन्टलि नङा बियो होनबा बेखौ सोरबा नोंसिनि न'खौ सावनो होननानै सावखादों होनबा औ बिराज आंबो बेबायदिनो मोनदों सोरबा सावनो होननानै सावदों दे टेनसन लानाङा नोङो टेनसन लानाङा जोंफोर दंना मायबा मोनसेबाबो खालायथारगोन बेबायदि गोरिबनि न'खौ बेबायदि सावनानै सोर खारग'नो एसेबां खस्थ'यै जोंफोरो सरखारनिफ्राय नाङै राजानो न'खौ लुनानै होबाय बेसेरा गथ'आ न' गैया मा गैयानो न' गंसे लुनानै होबाय आरो बेखौ सोर पापिया बेबायदि सावनानै गालांदों औ बिराज गारखानाङा बेखौ जायखियानो जाया मानो दोखो दोखो बुनांगोन बेखौ माबार नोंसोरो माबादोसो माबार जायखियानो जाया मानो जाय पापिया बेबायदि खामानिखौ मावदों बिसोर खारग'खाया मायबा नङा मायबा मोनसे गोरोन्थिथ' खालायखादों बिसोरो हमना मोनखागोन बिसोरखौ र' गामि गंसे सोंजोबगोन जोंफोरो औ आबौ माबार खालाय खारग'गोनसो अबावबा थाथ' नोंसोरो र' जोंबो थांगासिनो र' खबर लानो गामि गंसे गिदिंजोबगोन सोर मा खालायदों जायगा मायबा मोनसेबाबो मोननो हानाय